मा बिहरदों? नायसोगोमाय ए जानो दसे लाइमआव थानोसै लोगोफोर बाजारावसो दं आङो खैला मैला बाजाराव बाजारथ' नङा दिनै ओरैनो जास्ट दखान आरो दखानाव दं आरो माथो गोसोम नांबोखोरा कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दान्दिसे लाइकबो होदो मा होनदों बेसेबां थैला हनै माबा लायबा हनै हा बेवाय बेसेबां लाखो ए आच्छा एनटि ब्रह्म इउटुबार चेनेल हेल' आदा थेंक इउ एनटि ब्रह्म फार्स्ट टाइम कमेन्ट खालामनायनि थाखाय ब्रादारनिसिम गोजोननाय जासिहरनाय थाबाय ना मा होनो नैबे लादु पाकेटसेजों गोजोननाय जासिहरबाय आङो ओमफ्राय कमेन्ट खालामलादो दे बबेनिफ्राय दं एसे बन्दा दासो थादोंलै खुनु दुगैला दुगैयाखै होननानै ओरै फैरा ओरैहाय दङ जोंना नै मिस सासे दङ आरोखि नै गावदांदांनो बाजै दंदेरनो ने बाजै गोबां मानसिफोर दंखायो हनै मोजांलै जोंना बाजैया खुला खुलिथार खुनु स्रां स्रि आरोखि ओरैबायदि बयजोंबो मिनि बाला बाला बिदि जाखानांगौ मानसिया प्रिति मा होनो बरगयारि माब्रै दादा खबरा मोजां नानि मोजां ओरैनो जास्ट दङ आं बाजारावहाय बेरायलाबायनानै नोंलाय मारै दं दासान्दिलाय ओरैनो बाजारावहाय दसे थाबाय दे ओमफ्राय फागुनि बसुमतारी मा ओंख्रि ब्र जोंना माबासो न'आव मा संदोंथाय आं इयाव बाजैनावसो जाबाय थारुनजों अमा बेदरजोंमोन आरोना ओमफ्राय न'आवहाय मा संखो मथा मथि आं न'आव जानाय जायासै ओमफ्राय मिलन बसुमतारी हाय मा होनदों हाय आगै हाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय प्रिति बरगयारि मोजां दादा आंबो थेंक इउ सिस्टार लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय ओरैनो जास्ट आंबो ओरैनो टाइम पास थाबाय लाइभआवहाय बेयावनो दसे गय खानसे हरदोलै बागि मोजांनो औलै गय जानानै गुस्थि मैयाहाय माबायावहाय एसे हाद्रि जाबोनानै एसे गगा मोनदों आङो ओमफ्राय मोनसे नेपालनिफ्राय मुलि फानफैदों आरोना नै ओरैबायदि मोजांखा गन्थंआव ओरैल' बोखोनांगौ नै आं गोरलैखौसो जानोसै ओरैल' बोखोनांगौ स्रांबानो थांजोबखायो आरो नोगोद बरिया नैबे 50 थाखानि ओरैबायदि मोजां मुलिया ओइयाव फानगासिनो हनै मानसिया ओमफ्राय दा लाबाय आरो आं माने चाइनिसावबो खामानि होयो जाहैदों ओमफ्राय आं कमेन्टखौ फरायगोन दे टेनसन दाख्लाम र' ओमफ्राय चाइनिसावबो मोजां जायो जाहैदों ओमफ्राय क्रेम गेलेनायसै खोनाखसै आं कमेन्ट फरायनो दे ओमफ्राय प्रिति नानिनिफ्रायथ' फरायखांखाबाय आं ओमफ्राय एनटि ब्रह्म इउटुबार चेनेल दाख्लै मैदेरखौ सावना हरासै नामा दादा गैयालै मोनस्लामाखै ओरैबायदि खाखादों मैदेरा मासे बे गोलैजाहांआसो फैदोंमोन नालाय गियो थिगखोना मानसिखौ बे माबायाला हले खारा मासे गिदिराला हले
ओमफ्राय लंकेश्वर बसुमतारी मा खबर बर'दिननि रेडि जाबाय नामा बिदिनोसैलै जोंहा बाहागि ओमफ्राय मा होनो भारती इस्लारि हाय होनदों हाय हाय लाइभआव फैनायनि थाखाय एस बड' ब्लग गुड इभिनिं ब्र इभिनिं ब्रादार महाय दंरा खैला मैला बाजाराव ओमफ्राय मिलन बसुमतारी बहाय दं आगै सना माबायावनो दङ खैला मैला बाजाराव आं एसे केमेराखौ बेलथायनानै हरनि दे मबे जायगायाव दं लकेसना नै दखानावसो दं आं हनैयावनो मुलिया फानगासिनो दङ लामायावनो ओमफ्राय नायदो नै खालामाथि इक' टुरिजम स्पटआव थांग्रा लामाया नायदोसो बरियाल' जाबाय नै फाइल' नै लुजोब्बाय नै 19 थारिखआव अपेनिं जासिगोन 19 मंगलबार खालि बरियाल' जाबाय ओमफ्राय ओरैनो बे अमा बेदर फानग्रा कमेन्ट खालामबाय थादो आं कमेन्टखौ फरायगोन रेडि जादो बेरायफैनो खालामाथियाव हाजो आगराव बेरायनो ओमफ्राय खालामाथिनिफ्राय ओरै गलटेकसिम थांग्रायाबो भुटानाव हाबहैग्रा ओरैबायदि मोजां बानायबाय लामाया माने खख्लेंजों फोसाबजोब्बाय आरो आं कमेन्ट फरायनो दा निक' बे लामाजों भुटान थांजायो नामा औ दा थांजायो ब्रादार ओरैहाय माबायाव थांनो हागोन नोङो बे लामाजोंहाय खालामाथि बेनिफ्राय सिउरि मालिबिटा गामि ओनसोलजों हाबलाङो आरो ओमफ्राय नेपाल बसुमतारी मा खालामदों दा आदा दं ओरैनो जिरायनानै टाइम पास लाइफआव थादों दङ आदा दङ फै बायार आदा बे गस्लाखौला बिराद डेन्जाराव नुदों माथो ओमफ्राय मा होनो बसन्त बर' हाय आदा मा खबर फ्रम कर्नाटका थेंक इउ ब्रादार कर्नाटकानिफ्राय फैनायनि थाखाय मोजां हाद्रा सार फैदों बिसालाव बेखौनो 1200 1300 1500 होननायमोन गावसोर खाला फुङाव थांनानै जि मोजां मोजां बासि आं सारा थांखादोंमोन ने दाखाल औ मैया आं नुखादोंमोन दा औ आं लोगो मोनदोंमोन थाबा औ ओमफ्राय दानिया कमेन्टखौ फरायनो दा फैलाव बसुमतारी बाइक पार्किं बियो ब्र' बेसे लायो ब्र' अबेनिया बाइक पार्किंआ मथा मथिहाय बेसेबां लायोथाय आंबो मोजां मिथियाखैब्रा बागे ओमफ्राय एस बड' ब्लग बर'दिन जानो हरनायसै ब्र' फैलानो जाबाय ओमफ्राय प्रसन्त बसुमतारी चेनेल ओंखाम जाखांबाय नामा आदा ओइ ओंखामा जाबाय औ जानाया माबासोमोन थारुआ बै लोगोआ सासे भियेटनामनि मोनबोदों बिराद मोजां मैया लाबोदों बेखौहाय खमावनो गैयालाबो मथा मथि 5000सो ओंखारला मोननाय नङा गस्ला ओरैबायदि मोजां मोनबोदों जिकेट 450 लादों भियेटनामनि मेना आं फरायगोन दे कमेन्टखौहाय ओमफ्राय फागुनि बसुमतारी नोंसिनि आमथेखा बाजाराव गोबां लकेल ना गोरान मोनो नामा औ मोनो खुनु टेनसन गैया जोंहा खैला मैलासो आमथेखा खैला मैला एखे एभेलेबेल ना गोरान मोनो आरो खिन्थु नाया जोंना सबसे थावसिन माख्रानि नाया थावसिन आरो गोदैनो रस गोनांसिन जायो मेजेमफ्रा दाबायदियाव सावजालाया ओरैबायदि जायो आरो ओरैबायदि गोथाव जाखायो माख्रानि नाया मालाबा जानाय फै बयाबो फेयोसो माथो एसे फेस्रोगारोआनलाय माथो कमेन्टखौ होबाय था दे ओइ लाइभआव थादों आं सार दसे जेबो भिडिअ बानायनाय जायाखै नालाय ओंखायनो लाइभ थादों आं लोगोफोरजों दसे
कमेन्ट हरलागासिनो दङ नायग्राफ्रा कमेन्ट फरायनोसैलाय बसन्त बर' ओंखाम जाखांबाय नामा आदा जाबाय बेनिफ्राय थांबाय एस बड' ब्लक बा एस बड' ब्लक खै थारिखनिफ्राय जागोनमोन लै बड' दिना 24 तारिख 25 तारिखनिफ्राय जायोरा इनभाइटेसन नोगोद लिंदोंलै जोंखौ अबाव थांस्र'नाय जादों जों क्रिसमासाव है गय जाबोदिनोलै खान्दिसे माथो गोथावसो मोनोरा गोथावसो मोनबाय माने बे फाग्लाखौ लोगो मोनबाय दा मालाबा अमा बेदर सेरनै बायनानै फादावबाय एवबाय गावनाहाय लायबाय मैया ओमफ्राय जालाबाय होबाय थादे कमेन्टआ आं गासैखौबो फरायजोबगोन दे जों ओंखाम माइब्राजोंसो जाबोदों ओमफ्राय थोस मा एफाग्राब गारि जायोलै सार आयौ बोरै खोलाहा बेसेबांबा गिदिर फिला बुंजोबबावदोंरा बल फिलानो गारि पार्किंआ दागारि बाजार मैया भारत भुटान बर्डाराव थानाय दागारि बाजार आं इदि गारि नुवाखैमोन मिथिंनिफ्रायबो बांसिन फैलाव बसुमतारी मैदेरा ओंखारा नामा र' खालामाथि थांनायाव आंनि इउटुब चेनेलखौबो सापर्ट खालामनो थिनदो बर' एसे आंनि चेनेलनि मुङा बेनो फैलाव बसुमतारी ब्लग आदसा मैदेरा ओंखारो ओंखारनाया माने बे नेसनेल ओरै पार्क नांदेरनाय माबाखा नालाय मैदेर मै दावराइ मोख्रा हाग्रानि अमा हाग्रानि मोसौ ओमफ्राय बेबायदिनो बायदि बायदि नुयो आरो ओमफ्राय भाग्यनि खोथा लोगो मोनलांनोबो हागौ ओमफ्राय बे फैलाव बसुमतारीनि चेनेल दंनो भिजिट खालामहैनो हागोन आरो ओमफ्राय बिमल बसुमतारी मयथो दङनो आं खैला मैलायाव एस बड' ब्लक डाबल जिर' हरलाबायथारालाय नाम्बारानोसो डाबल जिर' फैनाय नामा नै जोंना बाजैखौ नायहरबालाय हाय नुग्रा नोगो मा दावराव हमदा हाबाय थाग्रा दानिया बयबो हन्दा हादेरना फैबायलै लोगोफोर कमेन्टखौ नायगासिनो नायनि दे ओमफ्राय बर' नायसो ब्र' एनटि ब्रह्म इउटुब चेनेल लोगो जानो होनदो आदा ब्लि होना जागोन दे जागोन ओमफ्राय फागुनि बसुमतारी आं लेभेल ओंखारबाय दे ओंखाम जादो दे टाइमाबो जाबायना जादो ओमफ्राय एस बड' ब्लग ओइ ब्र' आंथ' दे आं ओंखाम जानोसै जादो दे जादो मय थाङा होनदोंलां मय थाङा अबाव हाब बिजनायावसो दामनाय थानांगौ हाबानि कमेन्ट खालाम दे लोगोफोर मोनावसो दा मोना 10थानिफ्राय जइन बेसेबांनि गादों 14,000 बारा मोनबोयोलै सिनाव दामहो देनो ना मोनबोयो मोनबोनायालाय दामदेनाय बयबो बिदि हाफैखो दावरावलाय जारलालै माथो आं बालायलांबाय खालामबायसो ओइ बाजै नै गाला फैसा लाना खाजोबनायसै आं माथो हादोंथाय नै जोंना आदा फैबावबायलै ओरैहाय गाम्बारि हादेना फैबायलै ओंखाम
रनित बसुमतारी खालामाथि 19आव दा ओपनिंआ औ फंबाय औ खालामाथिया 19 थारिखआव लाबाय ओपनिंआ मैया बेनार मोनखाबाय दा आं होदोंना स्टेटासआवबो होगासिनो दं आंनि एसके बड' ब्लग फेसबुक पेजआवहाय फैदो 19 थारिखआव दावहांना जाहैनायसै माथो हाबाय थाखो इखौलाय वालाय नै आंहा गय खाननैसो जाबाय दानि हाथाय खालि थांब्ला ओइ ब्रादार मोसुमा आइजा बे निरुनि बिनानावनोबो गांथाम बासिना होदों लोगोफोर कमेन्ट खालामलादो दे दैथुन बसुमतारी बरि बिनि दखानाव रावबो बरि थांनानै मा खुसा गैया गोदान दंना सिङाव मोनसे जाबाय आं फैसायाबो बे गांसेल' बावसो नोंफ्राय मा हर दे हर दानिया हाफ जेकेटबो बायदों आं केजिनो होद आं जालेलै चक्लेट बेखौ जानोसै नैबे माथोलाय बांद्रायबो गय जाबाय थाजालै गथ'फ्रा कमेन्ट खालाम दे लोगोफोर माथो लादुआबो ओंखारनानै मा बुस्थु दे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दा सोर बबेनिफ्राय दं हाजारसेनि बेसेबां नांगौ मोनसेयाव दं मी बढ़िया थे এটা ভুটান যাব কালামাটি মাউরিয়া পাহাড় আৰু এইফালে যাওয়া যায় কিবা মালিবিঠা য'ত ফালে যাব তত ফালে খাব আর কি माने लामाया बरिया जाबाय आरो खालामाथि दावखोग्रा लामाया माने बेनारफोरखौ गाबोनफोरनो होनो हासिगौ आं देखायनि दे लामाया मा जाखो नै इलाय लामाया नै बरिया बानायबाय बेजोंनो फैनो मोनगोन आरो ओमफ्राय गाबोन बेनार होसिगोन नै बेयावहाय बेथ' फुराना बेनारसो गाबोनहाय होगोन आरो सलिडनो बरियाल' जाबाय लामाया नैबे टार्निं ओरै थाङोब्ला ओरै सोनाबजों थाङोब्ला मालिबिथा भुटान बेबायदिनो बागमारानो मा होनो लोगो मोनहैबाय ओमफ्राय ओरैहाय थांबा मडेल कलेजजों ओमफ्राय 18 थारिखआव दिन्थिगोन आलायारन फिल्म 18 थारिखआव दिन्थिगोन नोंफा फैबाय दा ए आच्छा दे नैरैहाय मालिबिथा थांबाय बरायबाय नै खालामाथिया बेबायदि आरो बे फुराना बेनारसो दे गोदानखौ होनो थांगासिनो दङ बिदि आरो बे गुमै मा ए खालामाथिनि बेनाराखौ होनदां गारियालाय गुमैनिया ए आच्छा दे गोसोखांनाय आदा आंबो आमथेखानि आदा थेंक इउ गोजोननाय थाबाय लामाया बिदिनो जाहैबाय आरोखि नै बिराद मोजां जासिगोन खालामाथियाव थाङो बेयो लामाया बारा गोजान नङा दै जास्ट माबासिम लालबिथि SSB केम्पसिम आरो बे लामाया बेनिफ्राय हरैहाय खासा लामा थेवबो मोजां आरो बिराद मोजां ग्रेभेल गारबायना
ओमफ्राय नै आं मुलियाखौबोनो बायदों आरो नै नेपालनिफ्राय लाबोदों आरो मोजां मोजां मुलि दं गगा मोननायनि सिं सानायनि बेबायदि आरो बायदि बायदि दङ Là đừng thôi đấy là có phải bay thôi xe không phải đàn phải bán đi giả nó दोनथ'बाय दे लोगोफोर बाय बाय बयनिसिमबो